प्रमद बर'आ फावथिना खालामदों ना जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना फावथिना खालायदों ना जाय एक्स एन्ड उदां खालायनो थाखाय जाय उकिलफ्रा आवगायदों बिथांमोना फावथिना खालायदों ना सोरनिबा आखाइ दं मानो एक्स एन्ड बेल हियारिंआ डेटआ फासयबाय थादों जाहाथे दिनै आगस्टनि 1 तारिख आरो आगस्टनि 6 तारिखआव जाहाथे डेटआ फासया प्रमद बर'आ गोख्रों जाय उकिलफ्रा एक्स एन्ड उदां खालामनो होननानै आवगायदों जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय आरो प्रमद बर'आ जाय उकिलफ्रा एक्स एन्ड उदां खालामनो होननानै आवगायदोंबा गोख्रों बिथांमोनाबो आयेन बिजिरसालियाव गसंनांगोन आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोनाबो गोख्रों जाय उकिलफोरखौ खबर लानांगोन प्रमद बर'आ गोख्रों खावलायनांगोन नोंनि दुखुनि मोदैनि बानाया प्रमद बर'खौ बाख्नायनाय हेमन्त सारखौ बाख्नायनाय मोदी सारखौ बाख्नायनाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय प्रमद बर'खौ बाख्नायनायनि सिगां प्रमद बर'आ बुंनो हागोन ना हाया जाय जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय आरो प्रमद बर' एक्स एन्ड उदां खालामनो थाखाय उकिल हमदों बिथांमोना एक्स एन्ड बेल हियारिंखौ मानो फावथिना गोख्रों प्रमद बर'आ बुंनो हागोन ना हाया जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना गोख्रों बुंनो हागोन ना हाया एक्स एन्ड जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ मानो बुंनो हाया जों दिनै गोहो खुंथायाव थानायफोर आरो जायफोर गेदेरमाफोरखौ बुङोबा जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि जाय जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना जोबोद रागा जोंनांगौ प्रयोजन गैया जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरांबानो बाख्नायनाय प्रमद बर'खौ बाख्नायनाय हेमन्त सारखौ बाख्नायनाय मोदी सारखौ बाख्नायनाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय प्रमद बर'खौ बाख्नायनायनि सिगां प्रमद बर'आ बुंनो हागोन ना हाया जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ एक्स एन्ड उदां खालामनो थाखाय उकिल हमदोंबा जाय उकिलफ्रा गावनि बिबानखौ लानानै आसामनि गोजौ बिजिरसालियाव एक्स एन्ड बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय गोजौ बिजिरसालियाव नांथाबबाय थादों बिथांमोना बारे बारे बिथांमोननि हियारिंखौ उमुक थारिखआव होननानै मानो डेटआ फासयबाय थादों जाहोना मा साननैसो सिगां बिथांमोननि जाय आठजनिया बिथांमोननि हियारिंखौ खेबनै खेबथाम फावथिना खालायबाय आरो दिनै आगस्टनि 1 तारिख आगस्टनि 6 तारिखआव बे आठजनियानि हियारिंखौ जागोन होननानै आरो जोंनि खोनानो मोननाय मथे जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय आरो प्रमद बर'आ गोख्रों जाय उकिलफोरखौ दायथ' होदों एक्स एन्ड केसखौ गोजौ बिजिरसालियाव नांनो थाखाय एक्स एन्ड जानानै गोजौ बिजिरसालियाव गसंनो थाखाय बिथांमोना बिबानखौ लादोंबा बिथांमोना गोख्रों नाजानांगोन आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय साफ्रोमबो गेदेरमाफ्रा गोख्रों जाय उकिलफ्रा दायथ' लादों बिथांमोनखौ खबर लानांगोन बिथांमोनखौ खावलायनांगोन प्रमद बर'आबो गोख्रों जाय उकिलफोरखौ खबर लानांगोन बिथांमोनखौ खावलायनांगोन अब्लासो माखासे फावथिना ना सोरनिबा माखासे आखाइफोर दङबा बिथांमोननि बेल हियारिंनि तारिखआ बदलायबाय थानाय बिथांमोननि हियारिंखौ फावथिना खालामबाय थानाय सोरनिबा आखाइ दं नामा गोख्रों प्रमद बर'आ जाय उकिलफोरखौ दायथ' होदों बिथांमोनखौ गोख्रों मेसेज होनांगौ मानो होनोबा मानो गले गले बेबायदि फावथिना खालायदों नाथाय थोंजोङै जुदि बुङोबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थि सक्तिनि गेजेरजों मावथावै खामानिफोरखौ मावफ्लांबाय एक्स एन्ड भारत सरकारनि मिलिटारिफ्रा आसाम सरकारनि पुलिसफ्रा मावथावै खामानिफोरखौ मावफ्लांबाय मालाबा समाव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गावथारफ्लांबाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गावथारफ्लांबाय आसाम पुलिसा भारत सरकारनि मिलिटारिफ्रा दाय गैयै मानसिखौबो गावबाय दाय गैयै मानसिखौबो बुफ्लांबाय दाय गैयै मानसिखौबो जेलाव हरबाय बिथांमोनाबो दायनिगिरि जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आसाम पुलिस भारत सरकारनि मिलिटारिफ्रा मालाबा समाव दाय गैयै मानसिखौ गावदों बिथांमोनाबो दायनिगिरि आरो लोगोसे एक्स एन्ड हारिनि सोबख' जानाय
दिल्ली सरकारनि नासयनाय, आसाम सरकारनि नासयनाय, ट्राइबेल हारिखौ नासयनाय बेफोरखौ सैज्य खालामनो हायैनि थाखाय एक्सननि बेफोर हारिनि थाखाय मावथावै खामानिफोरखौ मावफ्लांबाय। नाथाय बर'नि दल संगठन मोनफ्रोमबो बर' हारिनि दल संगठनफ्रा बिटिआर एकर्डनि गेजेरजों आसाम पुलिस, भारत सरकारनि मिलिटारि, दिल्ली सरकार, आसाम सरकार बिथांमोननि गोरोन्थिखौबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोनाबो दाय मावफ्लांबाय। एक्सननि बेफ्राबो दाय मावफ्लांबाय। बर' हारिफ्राबो बा ट्राइबेल हारिफ्राबो मालाबा समाव गोरोन्थि मावफ्लांबाय। नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो माखासे मावफ्लांनाय खामानिफ्रा बेयावनो जोबथा। नाथाय बारे बारे मानो सान्थि सक्ति जानायनि उनाव प्रमद बर'आ एक्सननि बेफोरनि थाखाय खेबसेबो हेमन्त सारखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनाय खोनायाखै? आरो जाय उकिलफोरखौ प्रमद बर'आ हमदों, जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना हमदों, बिथांमोना गोख्रों जाय एक्सननि बेफोरनि केसखौ आसामनि गोजौ बिजिरसालियाव बिथांमोना दायथ' लानानै गसंनो होननानै आवगायदों, बिथांमोनखौ गोख्रों मेसेज होनांगौ जाहाथे नैबे आगष्टनि 6 तारिखआव आरो डेटआ फासया, बिथांमोनखौ फावथिना खालाया। प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनांगौ।